खाली दाम्पार गाली खांख्लाय गाली जिसिपि मा जिसिपि गारि बायगोन दाम्पार गारि बायगोन रानलाया होमबालाय लादो इखोनो सलाय इखोनो सलाय ini मोनबाय बेसरा गुलुआ आइसक्रिम गैला YouTube family for माबायदि दं नोंसोर welcome back to my channel जगासिखौ बराय हरबाय ओमफ्राय जोङो दा बेवहाय देलायनानै खिरखि जिङावहाय मा देदों मिथिगोना मा नाहरबाय थादों जोङो बेटारि रिक्सा नेगासिनो दङ बे खिरखि जिङाव जिरायनानै जोङो थांनो ओंखारदों बागानपारा एक्सपो दाखालैनिफ्रायनो एक्सपो फैदों जोबलायलाय लांसिगोन बिटुआ जोंहा बिटु एक्सपो थांनो बिदि बुंबाय थानायखाय दिनै थांथारनोसै जोङो फैसाबो गैया जाबाय थादोंमोन नालाय फैसा दङ माने आङो किसुमान कस्मेटिक अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय गस्ला अर्डार खालामदोंमोन नालाय ओमफ्राय उनाव फैबाथाय नांगोन होननानै जमायना दोनबाय थादोंमोन आं खिन्थु बिमा नालाय माथो खालामनो बेटुनि खुसिया फार्स्ट ना बेनि थाखायथ' हाजार बुस्थु केन्सेल खालामनो हायो आङो कस्मेटिकआलाय मा बुस्थु नङा होमबा ओंखायनोथ' कस्मेटिक केन्सेल बानायनानै दिनैहाय थांनोसै जोङो एक्सप'आ साला इ भिडिअखौ आङो लाखिबाय थागोन इउटुबाव होनानै लाखिबाय थागोन आं बे भिडिअखौ जितिया बिटुआ गिदिर जागोन जितिया हाबा जागोन ओमफ्राय उनावहाय आंखौ गारनानै जुदा जानो नागिरगोन होमबाना आङो बे भिडिअखौ देखायगोन बिटुनो नै नोंनि थाखाय बेसे पार्सेल मा होनो केन्सेल खालामलायनानै नोंनि खुसिनि थाखाय नोंखौ खुसि जाहोनो थाखाय आङो पार्सेल केन्सेल खालामलायनानै नोंखौ एक्सप'आव लांदो बिदि होननानै देखायबाय थागोन आङो इमोसनेल ब्लेकमेल खालामगोन आङो बेटुखौनो हाबा तो बेटुआ ट्रेन गाखोहैगोन नो ओमफ्राय मा गाखोहैगोन खोन्थालाय बेटुआ ट्रेन गाखोगोन गारि गाखोगोन बाइक गिदिराव गाखोगोन नो दाम्पारबो बायगोन नो खांख्राय बारिबो बायगोन खालि दाम्पार गाली खांख्लाय गाली जिसिपि मा जिसिपि गारि बायगोन ओमफ्राय दाम्पार गारि बायगोन ओमफ्राय हांसो गारि बायगोन ओमफ्राय ओमफ्राय बाबा मोदै गारि बायगोन मोदै गारिबो दंलायो आयु ओमफ्राय बाइक गारिबो ट्रेन गारिबो ओमफ्राय मामिनो मा होगोन मामिनो जि पार्सेल केन्सेल खालामलायनानै नोंखौ एक्सप'आव लांनो नागिरदों नों मामिनो मा होगोन अननाय होगोन ना होआ बाबा I love you होगोन मेथाइबो होगोन आंनो सल' थ' दा नेगासिनो बेटारि गारि खिरखियाव जिरायनानै जोङो फैगोन ना फैया बेबो मोनसे ओमफ्राय जेब्ला लोगो मोनलायगोन मा फैदों मा फैयाखै नोंसोरनोबो देखायनोसै जोंनि बागानपारानि एक्सप'खौ थांनो नागिरदों बैहाय मोनसे सक दङना जोंनि गामियावथ' बेहाय थांग्रोगोन जों बेटारि रिक्सानिनो जोंनिथिंजाय एसे खम फैयो नालाय बेहायबा मोननै इथिंजाय थांनाय इथिंजाय फैनायबो फैयो नालाय ओंखायनोथ' ओमफ्राय एक्सप'आ थांनाय बोसोरावहाय बेनिसाय एसे उनाव फैदोंमोन ना दुर्गा फुजा खाथियाव फैदोंमोन एबार एडभान्स फैदों ओमफ्राय थांनाय बोसोराव जेरैहाय बिदि सेम रिक्रिएट जेबो सोलायाखै आं गाव खुद सोलायाखै आंनि हेयार स्टाइल सोलायाखै आंनि बेग सोलायाखै बेगाव थानाय फैसाया सोलायाखै 3000 एबारबो बेटुआ एसे ओमफ्राय सोलायदोंबा खालि माबा मोनसे बुस्थुआ सोलायदों मिथिगोना आंनि लिपस्टिकनि कालार बेल' सोलायदों बाखि सब सेम भिडिअ गुलो थांग्रोनोसै एक्सप'आव लोगो मोनलायनोसै एक्सप'आव Sudah. Tadang. Tupai mati baganparanya. Mereka sambat di ding. Mereka ini expo. Mereka menganggap dong ini gila gari pura tangren sih. Mereka udah beli hatai siapa yang mahal mau. Ini.
Hah? Urinain Vida Rex pokoknya. Kata menaiki. Langsung. Deh. Ini nih, ikan larau. Ya, oh bukan larau aku. Ya deh. Hah? Akak membaca ya? Oh. Sebaik mabai di mun kamu sang na? Bisa ya, Pak? Bisa Pak? 50 kemana? Ini sampai video. Hey. Oh, sandal lain. Ngapain aja ya? Ron tengah? Ron bro? Ma? Masa gak ada kos ya? Apa itu? Mak, mana ke? Enggak, senang banget.
Dari apa jangan? Nih, apa ke? Kita dah tunggu kayan macam apa? Cuk ke bibe tadi tunggu kayan ni orang. Baik kali nak gini. Ini. Kau Ini hai macam mana? susah. Ini hai tu lu nah ini. Kau biar tu. Ikut lagi, ini jauh furniture, sekolah furniture. Ini siapa? Nơi. Di sini ya. Di sana. Lakukan apa? Hah? Lakukan mana ya? Mana lagi kena? Sulai yang kena, sulai ya, itu gimana? Ơi. Sirik. Plan nang kumen lagi. Cuma nak mana yang muncul nak apa? Ang tu apa? Isa sana bagi semen be. Oi. Kau main ini. Mana ni kita? Dulu. Maaf aku sudah tiba. Oi, video. Oi, gue makan di dengan manca. Maya. Oh. Oi, halaran kau kerja bisa. Hulu. Oi, harap. Ay, nana. Ay. Mama dia nak? Sini beribat ganggang tante. Ganggang nak? Ganggang udah sih. Earphone siapa nak ni? Thôi gila. Earphone, tu sini mana saya punya? Ilai. Ini. Gimana dia buat exterior tu? 100 noy, 100 tu lom deh. 100 di, 100 tu dia baik. Aku sakit macam orang kalam. Betul deh. Ilai kau ni. Earphone gimana dia bilang? Earphone? Gimana dia bilang? 250 से 300 से 50 টাকা से
Kali 50 টাকা পাবো। 50 টাকা খান lah. 50 টাকা বুঝান দিছেন হ্যাঁ দিছেন এই রেড কালার তো আনা সুমি নাই জানি Bukan lo, kan? Nah, tanda. 여기 안에 맞춰놔. 아이스크림 30 nabi. 30 도 돼. 먹어. Jadi bro. Masa ini. Oi. Dapat. Nih मोनबाय बेसेरा गुलुआ आइसक्रिम लाजिलायबावबाय ओमफ्राय आंहा हाथाय सानानै अबस्था गैया जि खस्थ' मोनबाय आङो वर्ल्डनि बिथोराव ओरैबायदि रायख'सिन जाया होननानै बाया खिन्थु गथ'निखौ जायो ओरैबायदि दे ओमफ्राय बिथिंजाय पान लांनो फैदों आं पान जायाबाथाय आं बिदि मेला आरि बेरायनायफोरखौ इनकमप्लिट जानाय बायदि मोनो ओंखायनो पान लांनो फैदो दा आंथ' जर्दासो जायो बानायनो होगासिनो बिथिंजाय बेसे निदिब जर्दाটো হ'ব দে হ'ব এইটো কি হয় এইটো নিদিব বাবা সুপাৰি না ইলাচি নালাগে লোকেল আছে নাই লোকেলটো जाबाय दा थांनोसै आयौ मेंगुजोब्बाय ओमफ्राय आंना हाथाय सानायासो मेन एकदमबारे खान्थियानो गैया सफैबाय जों दा न' गुलु मावजिया जिसिपि लानानै फैलायबाय गाजा गाजानो बा आइनो मेथाइबो लाबोबाय बिबौनो Oh, danus yang. जाखांनानै गोथाव मोनो Gabon. थ' दा सफैबाय जोङो ओमफ्राय भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै फिसा भिडिअ जेबो गैया अके बाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम जाय गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय उनाव बेल आइकनखौबो प्रेस खालामनो हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेट नोंसोरनाव सहैयो लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सना फनबाय था बिदिब्ला दोनथ'नोसै बाय